खुलुमबाय दिनै 29 मार्च 2024 शुक्रबार दिमा हासाव सासे नेपाली आइजोखौ सा-स्नि सुबुंनि हानजाया गथ' लांखारा साखनद्रा होननानै गाज्रि बुनानै गोब्राबै जोखोम खालामदों आरो जाथायाव आइजोखौ रैखा खालामनो थांनायाव सासे पुलिसाबो बुजादों आरो बुजानाय पुलिसाबो जोखोम जादों। बुजानाय आइजोनि मुङा जाबाय कामाला दाहाल। कामाला दाहालआ नेपाल हादोरनि थागिबि आरो बियो नेपालनिफ्राय गावनि उन्दै बिनानावखौ लोगो हमनो थाखाय हाफ्लंआव बा दिमा हासाव फैदोंमोन आरो बियो बेलासिनि समाव बारहावा जानो बेलासिनि थाखाय इभिनिं वाक खालामनाय समाव लामायाव थानाय गथ'फोरखौ नुनानै बियो गथ'नो चकलेट बायना होनायाव लामायाव थानाय माखासे सुबुंफोरा बेखौ सखनद्रा गथ' लांखारा होननानै सन्देह खालामनानै गाज्रि बुदों। दा बेखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ उनाव पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय प्रिया नाइदिं, रामी हजाय, निप नाइदिं, समिना सेंगुं, प्रजेन खेमफ्राय, दौरिमन लांटासा आरो बावरिंदाव लिंमालाय। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय सापार रांगामाटी ओनसोलाव फिसाया गावनि बिसिखौ गोदोना हासिना बुथारदों आरो जाथायखौ खालामखांना दायनिगिरि फिसाया स्पटनिफ्राय खारखोमालांदों। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय नाजमिना बेगम आरो जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय साइदुल रहमान। दा बेखौ एरेस्ट खालामनो थाखाय धुबरी पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। तामिलनाडु रायजोनि माथुरायाव सासे 11 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ हिनजावसा गथ'नि बिमादै आरो बिमादैनि फिसाय आर्मि अफिसारआ आथोनारि जरजबस्ति इनाय अयथासार खालामनानै बुथारदों आरो गथ'आ बिफा थैजानानै गावनि बिमादैनि मोनजों थायोमोन आरो दुथांफोरा गथ'खौ आथोनारि गाग्लोबनानै हां लानो हायै खालामनानै बुथारदों। जाथायनि उनाव सानैबो दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय आर्मि अफिसारनि मुङा जाबाय सुबदार, नाथाय बिनि बिसि बिमादैनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै आरो बिनि बिसियाबो गावनि फिसायनो बे खामानियाव गोबां हेफाजाब होफादोंमोन। नर्थ गुवाहाटी पुलिसा रंगियानिफ्राय अपारेसन खालामनानै सानै डकाइट एरेस्ट खालामदों। बिसोर सानै डकाइटआ नर्थ गुवाहाटीनि सिला गामियाव सासे फालांगिरिनिफ्राय डकाइट खालामनानै खारखोमानानै दंमोन। हमजानाय डकाइटफोरनि मुङा जाबाय राना आली आरो सिद्दिक आली आरो बिसोरहा गोबां सिखाव खावनाय केसफोराव लोब्बा दंमोन। चिरां जिल्लानि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय सान्तिपुर मुरापारा गामिनिफ्राय आयेननि बेरेखा दोनखुमानाय गोबां बिबांनि दंफां बोखांनो हादों। बेखौ बुंगोन आरोखि जों खिन्थु डिउटिखौ जों स्ट्रं खालामो, जों हमगासिनोबो दङ आरोखि। दाख्लैबो ट्रेक्टर हमबाय आरो बिनि साननैनि उनाव टाटा मबाइल हमबाय आरो दा रिसेन्टलि दिनै दंफां रिकभार खालामनो मोनबाय आरोखि। मथामथि आंनि नोजोराव दंफां बोनायाव अनेक खम आरोखि, गंसे गंनै बारग'लाङो न' दाउट जोंबो बेखौ बुङो आरोखि। जोंबो हास्लाबा, लामाया 6-7 दं, ओरै बेङोब्ला ओरै ब्लक थाङो आरोखि। खम जादों 100आव मथामथि 70-80% खम जादों आरोखि। दा मावग्राफोरा दंबावो 20% बायदि दंबावो आरोखि मावग्राफोरा, आवगोलनि बायदि नंला आरोखि। दा गामिनिफ्राय एबा पाब्लिकनिफ्राय जोङो मेसेज मोनदों दंफां दंफैयो होननानै जोंनो खबर हरदों। बेनिखायनो जोङो बेंटल केम्प आरो खावला केम्प आरो जोंनि सान्तिपुर केम्प जथायै जों थांना नायबाय, दंफाङा दंमारो। बेखौनो जोङो नुनानै जोङो दा उथायना लाबोनाय जाबाय आरोखि। ओरैनो दंफाङा बेसेबां एमाउन्टसोनि जानो हागौ? दंफाङा एमाउन्टआ मथामथि 1,10,000 नैबेफोरबायदि जाहैगोन आरोखि दंफांनि एमाउन्टआ। टटेल बेसेबां सेफ्टिसिम? टटेल सेफ्टि मथामथि 90 नङाबा 100 जाहैगोन आरोखि बे दंफां सेफ्टिया। बबे जायगानिफ्राय मोननो हादों? बेखौ गामिखौ होनो जाहैबाय बालाजार मुरापारा बे गामिनिफ्राय मोनबोनाय जादों। गोथैबारियाव दंमोन बे बुस्थुआ, रायजोफ्रा जोंनो खोन्थाहरनायलाय जोङो थांनानै नायबाय, नंमारगौ दङ। जोङो दा बेखौ रिकभार खालामनानै लानानै फैनाय जाबाय आरो। दा बबेयाव दोनदों? दा जोङो सान्तिपुर आउटपस्टआव सान्तिपुर फरेस्ट बिट अफिसाव दोननाय जाबाय आरो। माखासे उफ्रा कुइसन जोङो मिथिनो मोनदों जे बे जिथु दंफां रायजोफ्रा नुदोंमोन बेखौ जिथु फुंनि समावनो रायजोफ्रा नुनानै फरेस्ट डिपार्टमेन्टनो आरोखि जनायदोंमोन होनना बुंदों, खिन्थु मोनाजासिम समहालागै बे बुस्थुखौ रिकभार खालामनाय जायाखै, जाहोना मा? बेखौथ' जोंनो रावबो खबर हराखै, गामिनियाबो जोंनो खबर हराखै।
जोङो मोनथिदों मोनाबिलियाव मथा मथि 4:30 5टासोआवसो जों मोनथिनाय जादों आरोखि ओमफ्राय जों मोनथिनाय लोगो लोगो जों होसोलांनानै जों मोननायबो जादों मोननानै जों दा मालखौ जोङो उथायना लाबोबाय दा जों सान्तिपुर फरेस्ट बिट अफिसाव दोनफैनाय जाबाय आरो जायफोरा बै हाबाफारिखौ मावदों बा इनायै दंफां सिखाव खालामदों बिथांमोनखौ मिथिनो मोननाय जादों नामा दासिमबो बिसोरखौथ' मोनथिनाय जायाखै दाबो जोङो बिसोरखौ मोनथिनाय जायोब्ला जोङो बिसोरखौ एक्सन लागोन आरो जोङो नागिरगोनबो जोङो सोंगोन स्रोद स्रोद मोनथिनाय जायोबा जों एक्सन लानाय जागोन थारैनो नोंथांमोना बे दंफां लाबोनायखौ लकेलनि ना बबेबा बाहेरानिफ्राय हादों नङाबा साप्लाय खालामनो होनो सानो बे बुस्थुआथ' जोंनि लकेलनि दंफां नङा बियो लावफानि हाग्रा एरियानिसो बे दंफाङा जों दंफांफोरखौ नायबानो सिनायो बे बुस्थुआ लावफानिनि ट्रेक्टरजों लाबोनानै आंनि सासपेक्टआव स्टक दोनदोंमोन आरोखि रायजोफ्रा ओनसोलनि पाब्लिकआ बुंसोगारदों सोरबा सोरबा ट्रेक्टर गंसेल' नङा गारि गंसेल' नङा गारि गिदिरजोंनो माखासे मोनाबिलि समाव सोरांसि समाव हमनानै लांदों थिखांना लांदों होननानै बुंदों आरोखि बेनि बेलायाव माबायदि सैथो बे नङा फल्स गारि गिदिर हाबोब्ला साखा गिदिर आगान नुखायो आरो जेरावहाय दोनहैदों हाया गुरै गोदोखायो टाटा मबाइलानो जोंना गोदोदोंब्ला बे 10 साखा एलपि गारिजों माल जाबना लांदों होननाया बे फल्स आरोखि नंखाया नङा बे नोंथांमोननि जिथु डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट गोख्रोङै हाबा मावसेयावबो माब्ला समाव साइकेलजों दंफां बोनाय माब्ला समावहाय गारिजों दंफां बोनाय बे ओनसोलफोराव सोलिबाय थानायखौ रायजोफ्रा नुदों होनना बुंबाय थादों नोंथांमोना माबायदि थारैनो डिउटि खालामदों जोंथ' डिउटि खालामो लामाया फारसेल' नङा दा मेसें बोथोर ओरै डिउटि थायोबा ओरै फारसेजों ब्लड थाङो ओरै फारसेजों थायोब्ला ओरै फारसेजों ब्लड थाङो आरोखि जों बेखौ बुंगोन आरोखि जों खिन्थु डिउटिखौ जों स्ट्रं खालामो जों हमगासिनोबो दङ आरोखि दाख्लैबो ट्रेक्टर हमबाय आरो बिनि साननैनि उनाव टाटा मबाइल हमबाय आरो दा रिसेन्टलि नै दिनै दंफां रिकभार खालामनो मोनबाय आरोखि नाथाय नोंथांमोना हमसेयावबो दे गोबां दा सम माखासे दंफां बोनायखौ नुबाय थानाय जादों मा बुंगोन मथा मथि आंनि नोजोराव दंफां बोनायाव अनेक खम आरोखि गंसे गंनै बारग'लाङो न' दाउट जोंबो बेखौ बुङो आरोखि जोंबो हास्लाबा लामाया 6टा 7टा दं ओरै बेङोब्ला ओरै ब्लड थाङो आरोखि नोंथांमोननि हाबा मावनायनि गेजेरावहाय जेनेबा जिखिनि मानसिफोर दङ बेनि गेजेराव थारैनो मावग्राफ्रा एसेसो खमनि बिबांनि जादों नामा मानसि अनेक खम जादों 100आव मथा मथि 70-80% खम जादों आरोखि दा मावग्राफ्रा दंबावो 20% बायदि दंबावो आरोखि मावग्राफ्रा आवगोलनि बायदि नंला आरोखि दा बिथांमोननि सायाव मा राहा लागोन मा एक्सन लागोन आरो बिथांमोनखौ जुदि हमनो मोनोब्ला नोंथांमोननि डिपार्टमेन्टआ मा साजा होगोन बेखौथ' आयेननि बाबे आयेन हिसाबै बियो पानिशमेन्टखौ मोननांगोन जोंबो स्रोद स्रोद नागिरगोन बे दंफाङा सोरनि जों बेखौ दहाय बेलासिनिफ्रायनो जोङो सुलुं लागासिनो दं खिन्थु मालिकआ रावबो सिखारनाय जायाखै दाबो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि